Acha mau batik sa solo stand era. Tako buiro soda na jat ra. Karon buiro no hote nas naita. Mes kisah setiap mau jalan kalau ada hai jalan kali ini heavyweight. Dah. Lalu taruh. Dokter di sana. Dokter saya. B. Ini je orang di Pramukan hoite kini 118 Tomo Bird Anniversary kini Branggunang Bir Bikram Bahadur Maniko nising Simalanggo ber asal Simalang sing kumbokta sing saimana kini buagra nibisin sote buagra kaham teboni sing bona sinigo Bir Bikram no architect of Tripura boni daratui kebangma Tripura Rajago sing nukha kini MBB College hai nukha Victoria Memorial nukha te kebangma bo samung kaham kai thangkha अपने बगे राजा बिसी सबसे राजा वो पावरफुल ते ज्ञानी गुणी बरक जों बन हिस्ट्री साइ मानो बीर बिक्रम नि बन बंगति गोबां माताबक सिनि स्पेशल सिनि ति प्रमोथानि पार्टी फाइमान परेगो जों गोबां प्रचार खाइ दंगो ते जों नुखादे गोबां बছर सिनि अ सिमा लंनो बर नेगलेट खाइ दंमानि चेरियां दंमानि जों फाइमानि परेगो अमाव ब्लाइ खनताबक लथु आगो हितबो गाहाम खाइ दंगो जों फाइनाय बছर जों खागलाइ दंगो अमाव दाते खाम खाइ नायथाव खाइ जों दिनै अमाव ग्रेजुएशन ग्राउन्ड जों बीर बिक्रम जों खाइनाय आबो जों सेस्ता खाइ दंगो ते जों नुगो साब्रुं बिसि ब्रुं न हम दम खाइ जों बालाइ दं लाइगो दिनै यंग यूथ जनरेशन रो के जोंनि इंटेलेक्चुअल ग्रुप जत्तनो दाबक जों सिखा जों अमनो जों एक नम्बर जों इम्पोर्टेन्ट मारिनाय गुरुत्व मारिनाय जोंनि बीर बिक्रमनि बनि सिमालंनो जों गाहाम खाथि सानाय आबनि बगै दिनै जों खायसे जोंनि पार्टी होइते जोंनि बबाग्राव फाइनाय ते जोंनि आरो स्पेशली यूथ ते जोंनि बीर बिक्रमनि अब वेलफेयर सोसाइटी बरकमनो चालाव दङ प्रोग्राम ना बरं बरं बेलाय हामबाय मारावो ते जत्त त्रिपुरा बासिनो दिनैहाय दिन गाहाम दिनैहाय साल गाहामनि बागै आंनि खाथियाव हामबाय याथारो हामबाय